इएम राकेश ब्रह्मआ हरखाबै रायजो राजाफोरनि जेंनायाव आखाइ होदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै इएम राकेश ब्रह्मआ हरखाबै रायजो राजानि जेंनाखौ नायबिजिरहैदों। बेबायदिनो बाक्सानि जफा ओनसोलनिफ्राय निकासि थांग्रा गाहाय लामायाव थानाय दिरिं दैनि सायाव दालां लुथारनांगौखौ लानानै नायबिजिरहैयो, लोगोसे मैथाबारि ओनसोलाव थानाय दालांखौबो नायबिजिरहैदों। आरोबाव जफा ओनसोलाव गोबाव बोसोरनिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय भेटेनारि हस्पिटालखौबो इएम राकेश ब्रह्मआ नायदिंहैबावो। नायदिंहैनानै गासैखौबो खोब जेंना गोनां होननानै बुंथियो, लोगोसे अखानायैनिफ्रायनो बे गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनायनि लाहार फाहार खालामगोन होननानैबो फोरमायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा दिनै फुङाव आंखौ मोनसे मेसेज मोनसे लिरहरदों आरो बे रोखोमैनो जोंनि जफा ओनसोलाव किसुमान गिदिर गिदिर जेंना नुजानायलाय बेखौ सुस्रांनायनि लाहार फाहार खालामनो थाखाय आंखौ थिनहरदों आरो बे लेखायैनो आं जोंनि इउपिपिएल दोलोनि आरो बे ओनसोलनि गाहाम हामलायग्रा रायजो माखासेखौ लानानै बेफोर खोथाखौ दिनै सावरायफैदों। बेवहाय मेजर जि जोंहा जफा ओनसोलनिफ्राय निकासि थांनाय लामा बा निकासियाव थांनाय कलेजाव थांनाय हस्पिटालाव थांनाय मसलपुराव जि मोनसे गाहाय लामा दं, बे गाहाय लामायाव जोङो दिरिं दैनि सायाव दालां नांथारगौ आरो बे दिरिंनि दालांखौ गभर्नमेन्ट अफ आसामा मोनसे डिपिआर बानायनो थाखाय प्रिपेयार खालामनो थाखाय बेवहाय पलिसि लादों। बेखायनो बेवहाय माखासे माने जेंना नुजादों। माने दिरिं दैनि सायाव अलरेडि थांनाय सरकारा बेवहाय मोनसे फरेस्टनि रेभिनिउ कालेक्सन खालामगासिनो दं। बेखायनो फरेस्ट रेभिनिउनि सायाव माने पिडब्लिउडिआ लामा बानायनायाव मोनसे सरकारि भाबै खेलिमेलि नुजानायखाय बे खोथाखौ माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ लानानै जों रायजोजों रायज्लायफैदों। आरो बिनि बादैबो मैथाबारि होननाय ओनसोलाव मोनसे माने दलं दङ। बे दलाङाव गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनदों थांलाय फैलायखौ, आरो बेखौहाय मैया जोंनि बिटिआरनि सिएम सारा मानिबा दारै मोनथिनानै दिनै आंखौ बेवहाय फाथायहरदों आरो गमामायैनो आं नुदों बे दलांखौ आं दिनै नायबाय। माने बिराद माने इम्परटेन्ट लामा आरो नांथारगौ, बे खामानिखौ मावथारनांगौ। बेनिखायनो गाबोननि भितरावनो बे गासैबो खामानिखौ बे दलांनि थांलाय फैलाय खालामनायनि सुबिदा खालामनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो बे ओनसोलाव जफा ओनसोलाव मोनसे भेटेनारि मोनसे हस्पिटाल दङ, बेखौ जोङो सार्भे खालामदों, भिजिट खालामदों। गोबाव समनिफ्रायनो गोलैसोनानै दङ, दिनैनिफ्राय 5 बोसोर आगोलनिफ्रायनो बिराद माने गाज्रि अबस्थायाव दङ। बेखौहाय बिराद गोख्रैयैनो साबखां सिखां हामखां खालामनानै बेवहाय डाक्टार दोननानै बिनि मानसिफोरखौ लाइफ स्टकनि सायाव इम्परटेन्ट होनो थाखाय फार्म बानायनाय बा मोसौ मोसानि बेमारफोरखौ, अमानि बेमारफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयाव जों फैगौ 6 दाननि गेजेरावनो डाक्टारजों लोगोसे आरो फुरा कमप्लिट माने कनस्ट्राक्सनखौ जों बेयाव बानायना होगोन होननानै रायजोफोरनो खोथा होफैदों। आरो जफानिफ्राय थांनाय जोंहा लामाया पलासि टु जफा सुबनकाटा, बे लामाया माने गोलाव सम माने मेटेल अन्थाइ जाबखाजोबनानै मेटेल मारिजोबनानै दङ। बेनि खारनखौ जोङो नायबिजिरफैदों। आं नायबिजिरनानै खोनादों जे बेवहाय मेनलि माने थांनाय सरकारनि जि कन्ट्रेक्टरफोरमोन बिथांमोनहा खामानि मावदोंमोन आरो खामानिया एग्रिमेन्टआ बिसिना जोबैलाय बिथांमोना लामाखौ माने हल्ड खालामना दोनबाय थादोंमोन। आरो दा गोदान सरकारा प्रमद बर' बिथां सारा जिहेतु नटिफिकेसन बानायना होदों जे जायफोर कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मावला बे बिथांमोनहा लिरनानै होनांगौ। बे लेखायै दा दिनै बे लामाखौ थांनाय कन्ट्रेक्टरा दिनै 1 मासनि 15 दिन 20 दिनसो आगोलावसो बे खामानिखौ आं मावला होननानै लिरना होनायलाय दा जोङो गोदान सरकारा बे खामानिखौ हाबाफारि मावनो लागासिनो दङ। आरो थाबैनो बे लामाखौ जोङो ब्लेक टकिं माने ब्लक जाबनानै रायजोनो मोजां थांलाय फैलायनि लामा बानायना होगोन होननानै आं बे जफा ओनसोलनि रायजोनि खोथा होफैदों आरोखि। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन।
फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालार खालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।